खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गिबियावनो आंनिफ्राय दिनै आं नोंथांनो बै सावगारि hari satu untuk baklaitau आरो गोग्गाथाव हाबाफारि समाजजों मोनदों। मैया बिटिसि गोरखा सान एबा 10 फेब्रुवारि सानखौ क'क्राझार जिल्ला बिपिएफ हान्जानि बानजायनायाव मोनसे जोबोरै मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फालिनायखौ जोङो मिथिनो मोन्दों। जोङो मिथिनाय बादिब्ला हाबाफारि बादियै फुंबिलिनि समाव बिटिसिनि मावखुलियाव थानाय बड'फानि मुसुखायाव बिबारजों मान बावनाय बे हस्टेल गोदान पुरानी नैबे गोदान बैयो rekaman terlalu बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय थेंक इउ फर वाचिं
Mau video.